खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि बे समाव बीपीएफ नि खाम्फा बरगयारि थामहिनबा से नं क'क्राझार लोकसभा बियाबनि बीपीएफ नि बिजाथि बिथां खाम्फा बरगयारिया रोखा बाथ्रा बुंदों बे समाव 100% फैगौ लोकसभा बिसायख'थियाव देरहागोना रोखा होनानै बाथ्रा बुंदों बिथां खाम्फा बरगयारिया निश्चित 100% निश्चित जों देरहागोन निश्चित 100% निश्चित जों देरहागोन खाम्फा बरगयारिया गोख्रों बाथ्राजों बुंनायखौ नुनो मोनदों बे समाव बिथाङा 100% देरहागोन होननानै बाथ्रा बुंदों बिथां खाम्फा बरगयारि आरो बेनि अनगायैबो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बाथ्रा बुंनाय थामहिनबा बे समाव नांगोला बे समाव खामानि गैला नांगोलखौ बे समाव रावबो बाहायला होननानै बाथ्रा बुंनायनि सायावबो बिथाङा बुंदों बे समाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदोंमोन जे नांगोला दा खामानि गैला आरो नांगोलखौ रावबो बाहायला बे समाव नांगोलखौ बनसो जायो होननानै बुंनाय बाथ्राखौ लानानै बिथाङा बुंथिनायखौ नुनो मोनदों बिथाङा बुंदों जे खाम्फा बरगयारिया बुंदों बे समाव नांगोलखौ बनसो जायोना नांगोलखौ बे समाव बाहायला बेखौ फैबाय थानाय समावसो मिन्थिगोन होननानै बाथ्रा बुंदों बिथां खाम्फा बरगयारिया बे समाव नांगोलनि बा नांगोलखौ बनजों बा बे समाव ट्रेक्टरजों गुबुन जायगायाव लांगोन नामा बे बाथ्राखौ बिथाङा बुंनायखौ नुनो मोनदों नांगोलखौ बनसो जननाय जायो ना नांगोलखौ बन जननाय जायो ना ट्रेक्टरखौ बन रोगानायाव बाहायनाय जायो बे इलेक्शननि उनाव नुसिगोन ना बिबारखौ मायाव बाहायनाय जायो नायनोसै आरो बेनि अनगायैबो बिथाङा बुंबावदों जे खाम्फा बरगयारिया बुंबावदों बे समाव बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बे प्रमद बर'आ खाम्फा बरगयारिखौ जे बुंनाय जे बाथ्रा जेन्टेलमेन होननानै बाथ्रा बुंनाय नोंथांमोना नुनो मोनदोंमोन दे समाजारि बिजोङाव आरो गुबुन खौरां बिजोङाव बिथाङा बुंदोंमोन प्रमद बर'आ सिगांनि समाव बुंदोंमोन दे खाम्फा बरगयारिया सासे जेन्टेलमेन सुबुं बिथाङा बे समाव रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावनो हाया होननानै बाथ्रा बुंदोंमोन आरो बेखौ लानानैनो बे समाव खाम्फा बरगयारिया फिननाय होदों बिथाङा बुंदों आं सासे जुदि गोरों मानसिब्ला जेन्टेलमेन मानसिब्ला रायजो राजानि थाखाय आं बाथ्रा बुंगोन रायजो राजानि थाखाय आं दिल्लीयाव बे समाव बुंगोन प्राइम मिनिस्टारजों हाबनानै आं खोन्था रायलायगोन होननानै बाथ्रा बुंदों बिथां खाम्फा बरगयारिया जेन्टेल मानसिया आं जुदि जेन्टेल मानसिया आं जुदि गोरों आरो आं मानो मावनो हाया जानांगौ जाखो आं डेफिनेटलि मावगोन आंनि केपासिटियाव जेसेबां हायो जोंनि रायजो राजाफोरनि दुख खस्थ'फोरखौ बे पार्लियामेन्टआव बुंजानाय इसुफोरखौ आं पार्लियामेन्टआव बुंगोन जोंनि भारतनि दैदेनगिरिफोरजों प्राइम मिनिस्टार हम मिनिस्टार नेताफोरजों रायलायनानै समाधान खालामनायनि आं बेबस्था लागोन मावनो हायैनि खारना मा बिसोर बादा होनो हागोन नामा आं एमपि जाना थांनायाव आंहाथ' जेबो बादा थानाय नङा आं सिदा पार्लियामेन्टआव हाबगोन खोथाखौ बुंगोन बे समाव बिथाङा बुंबावदों जे बे समाव से नं क'क्राझार लोकसभा बियाबाव आं देरहागोना रोखा होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों आरो बेनि अनगायैबो रायजो राजाफोरा बे समाव खाम्फा बरगयारि थामहिनबा बीपीएफनो भट होगोनखौसो नेबाय दं होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों बे समाव बिथां खाम्फा बरगयारि बुंनाय बाथ्राखौ नोंथांमोननि गेजेराव होबाय गोजोन्थों निश्चित 100% निश्चित जों देरहागोन निश्चित 100% निश्चित जों देरहागोन नांगोलखौ बनसो जननाय जायो ना नांगोलखौ बन जननाय जायो ना ट्रेक्टरखौ बन रोगानायाव बाहायनाय जायो बे इलेक्शननि उनाव नुसिगोन ना बिबारखौ मायाव बाहायनाय जायो नायनोसै जेन्टेल मानसिया आं जुदि जेन्टेल मानसिया आं जुदि गोरों आरो आं मानो मावनो हाया जानांगौ जाखो आं डेफिनेटलि मावगोन आंनि केपासिटियाव जेसेबां हायो जोंनि रायजो राजाफोरनि दुख खस्थ'फोरखौ बे पार्लियामेन्टआव बुंजानाय इसुफोरखौ आं पार्लियामेन्टआव बुंगोन जोंनि भारतनि दैदेनगिरिफोरजों प्राइम मिनिस्टार हम मिनिस्टार नेताफोरजों रायलायनानै समाधान खालामनायनि आं बेबस्था लागोन मावनो हायैनि खारना मा बिसोर बादा होनो हागोन नामा आं एमपि जाना थांनायाव आंहाथ' जेबो बादा थानाय नङा आं सिदा पार्लियामेन्टआव हाबगोन खोथाखौ बुंगोन मोनसे गोजोनथाव खौरां बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8474015053 जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथाङा फन खालामनानै मिथिनो हागोन।